जों जतनो entrepreneur ngani musugo ke entrepreneur ni secret de mabu bono nang simon de musu entrepreneur ni secret nkana borok sales khayani renge borok busrai phangsini simi sales khayni krengka asai phaya borok busrengoi ni renge ketabuk जों bono no sreng thaiklai dong kaisa belai 1000 nai kok joto entrepreneur no sales khayoi ni nge pia joto sales khaynai rok no entrepreneur ingya u jagao जों belai 1000 nai kok ya de hani bang no tabuk जों sales tma bu silainai what is sales sales tma bu tabuk sales tongo kaithansis product service idea u manai ro जों je phano no जों sales khai mano जों product bu sales khai mano service bu khai mano jini idea bono bu जों opportunity bu जों sales khai mano gatabo basically जों business ro naikhang khane business ro je khai mani je company ro borok tuma khai manle borok pilas khane good products borok create khaigra kaisa borok ro ni need naibe good products create khaiwe borok target audience naibe joto borok pai mania joto borok product service idea na accept khai manna bornya hani bangni borok target khai audience khaiwe जोंबो business खायनो थाखाय हागोन मा खायनो गिनो audience target खायनो परेबो borok no bo profitable ke product profit ke na sales खायो product sales ke profit खायो इन हागोन sales खायो गोसो अरो जागाव जों खायनि थांखां खनो जों अरो जागा most important team नांगो sales team नांगो ताबो उ लेभेल नो खनो अमर sales खायनो उ लेभेल नो अमर sales खायनो उ लेभेल अमर sales खायनो हनने sales team सुनावो जोंबो हागोन मा खायनो गताबो अरो जागाव जों जे टारगेट खायनि थांनो जे बुसकानि बरनो टारगेट खायनि थांमनि जागाव खनो जों लीड ते प्रॉस्पेक्ट जनरेट खायनि नांगो गताबो जों लीड न जों जनरेट खायनि थांहां खनो तिनि हायो नायखां खनो सोशल मीडिया न बेस्ट प्लेटफॉर्म ngै दङ तिनि हायो लीड जनरेट खायनि थांनि बाङै गबनि बाङनि क्लामा बरनो पद्रे पडकनि लीड जनरेट खायबो के लीड किन माने माबो लीड तानि जनरेट खने लीड न बनो नायखां खनो ताबक जे सिनि product service idea je phano tongo bono buskani boroni thaniwo kok sogro wane nango yes ani oro omahai product omahai service tong ba je phano tong omahai tongo bono ni problem by solution de mana bahai ke nayoine lead generate mane nijini kok no buskani boroni thaniwo sogro wuyo hani bangno lead generate khaini nango ke lead generate khayoni pore ong khane जों बनिक उ बरकनि क्वालिटी तंदे करे उ प्रोडक्ट सर्विस आइडिया ने एक्सेप्ट खायनो क्वालिटी तंदे करे बनो जों मानायने ताने इनखेनो ताबो उ कगनो मैतनार दि दुनियावो 100% बरक जे सिम्फानो प्रोडक्ट सर्विस ने एक्सेप्ट खायो मानिया जे एंटरप्रेन्योर माने रिच नायबा जे मिडल क्लास तनखे 95% बाय 5% से डिफरेंट तंग तो जागा वान सहोयने दि इनखे ताबो बुसकानि बरकनो जों जे टारगेट जों रो लीड जनरेट खायो उ borok no bono जों नाय बुजि मानायने उ borok product नि बाङै service नि बाङै खनावनि ready या बो खानाने खनाया बनि परेयो ओंखनो borok रो बिसास जाया उ product नि से माहायके profit फाइने हिनै बिसास जाया दुइटा तंग पुलिस कंखनो खनावनि सिमो सुगिया बनि परे ओंखनो बो बिसास जाया उ सर्विस द उ आइडिया ने एक्सेप्ट खायो नि जे खायथिं माहायके आं ओइ मानाय हिनै बिसास खाया को ओ मानैनो न जों क्वालिफाई मा खायने बो खनावनि रेडी या मन पुरे बो ट्रस्ट खने खाया ओ मानैनो निजे क्वालिफाई खायने और जागा क्वालिफाई खायने थांथानि जागा खने गोबां माने निजेनि पर्सनल न कन्विन्स जों मांनाय निजे 100% कन्विन्स जोंखौ बसकांनि बरक बाय कम्युनिकेट खायने बेलायनि इजी ngै थाङा हाने बंने निजे प्लेस निजे साखसानो सेल्फ न कन्विन्स जों मांनाय करो जागाव जों जिनि बॉडी लैंग्वेज जिनि आई कांटेक्ट बा गोबां माने तंहा कायसा कक दङ दुनियाव गोबां मा बर वान सौगो जे काम कक सामना बस परफेक्ट सेल्स खाय मानो बाट रियलिटी ओ नायनो थाखाय जे काम के खनामना जे लिसनार काहां माना बस गोबां सेल्स खाय मानो हानि बागैनो जों ओ जागाव निजे साखसारनो प्लेस गंखनो जों कन्विन्स खायो जिनि साखसारनो प्रिपेयर खायो जों जिनि सेल्फ न डेभलप मा खायग्रा ना गेबोनि परेयो जों अमायके क्वालिफाई बसकानि बरनो खायमानि परेके जों बनो प्रॉस्पेक्ट थांसने प्रोडक्ट ओ सर्विस ओ आइडिया नि बां क्लियर के बनो रसने बनो परेके सेल्फ पिच रसने सेल्स खायसने पिच रना है अमायके न जों सेल्स खायो मानो
gom ko to kaisa business ni kok sungai thang ha जों sales only business o simiya जों जे फाजागाव न जों sales खायबाय दङ जे बुफाराव मावफाराव पेरेन्ट्स राव बोसानो जे फोरोंमानि लेखाफोर फोरोंमानि बबो कायसे sales नि जे टीचार स्टुडेन्ट न फोरोङै दङ बबो sales नि बा जों लगे दलबाय आरो बा कक सालायबै जे कन्भिन्स खायलायबै दङ बबो sales न que जों जेबो प्रफाना जों sales खायबै से दं कन्भिन्स खायबै अमन रियलिटी नि sales खनो but business नि sales थाने ओ थाहां खनो जों कायसे skill नाङो उ skill न जों ताबो सोलोंथाय खालाय दङ so हंखे जों basic चीज न तो तिनि किसा बोचिwi नायलेला हा जों sales थांखनो सिनि और जागाव कायथा जों दङ सिनि प्रोडक्ट दंनाय आइडिया दंनाय बा सार्भिस दंनाय ओ कायथनि बिसि नों जे बोचुमानो नों चुज खाय ना मानो गोबावनि परे बाय बाय कि थांनाय स्किल थांनाय बो तो जों बुचि नायले फिला हा ओंखायनो कायसे कक र सामो जों नों जे बिजनेस सोलोंनानै थांखा ओंखायनो बिजनेस केनो अमाहाय मानै नों थियरि बाय सोलोङै मानिया प्रेक्टिकल नाङो ताबक लाइक एग्जांपल ताबक नों रमखा नों बाइक चालवानि मुसुक दं नों बाइक याख बाइक नों चालवानि मुसुक दं नों मुसुगै नों बिलाइनि गानागिनि बर' रनो नायले हा बाइक बाके चालो बाहायदनो नों लंका नायसमला हाके नों साइमान खजे क्लास रवै गियार 5 एक्सेलेटर मोटर के दो बा पोटे पर जे बाइक नि जे बेसिक नां माने बनो न क्लियर के साइमान ला हा फिया न हठात सके बाइक चालो दे या फारे के नों बाइक चालो मानाय देबा नो चालो गई मानिया बिकॉज प्रैक्टिस करेङै दङ प्रैक्टिकल ल हानि बाङैनो जों बिजनेस बो सेम थिं जों बिजनेस बो सोलोंनानै थांखा ओंखायनो जों थियरि बाय कोनो दिनो बिजनेस हिवै मानिया रोङै मानिया जों बनो बुचिनि थानिबो बिजनेस दङानि नाङो केसे जों प्रेक्टिकल खायो बिजनेस रोङै मानो हानि बाङैनो नों जदि दा बेसिक सालायला हा जे नों प्रिमियाम उंजा जे परफेक्ट बाहायनो नों सोङानै थाहा नों प्रेक्टिकल नों सोङानै मुसुगै दंहा ओंखायनो जिनि थानिबो कायसा बिजनेस दङ के ओ बिजनेस निबो नों अरो जागा फाइबै नों प्रेक्टिकल सोङै माननाय ते अरो जागाव बिलाइने काहाम खनो तामबो जों न कोनो दिनो चार्ज नाया न फ्री वन जों हेल्प खायनाय जे थियरि होइते जे प्रेक्टिकल होइते न लगे रवै फ्री वन हेल्प खायनाय पिया कायसे कक न फाइनेंस कां नों साक्साव कमिटमेन्ट रय मा फायनाय जों जास्ट न लामा सिमिसि फुनुंनाय खायनायले नोंनो मांनाय जों ते कोनो हेल्प खायनाय न लामा फुनुवनले जों हेल्प खायनाय ग्यारेन्टी रय साव आसगले 100% फ्री वन न लामा फुनुगै हेल्प खायनाय जोंनि थाने जे तमनि स्किल तमनि न तैयै सो न मुसु खांखेनो न बिजनेस न सोङानि मुसु हा प्रेक्टिकल न सोङानि मुसु खांखेनो तलाव डिस्क्रिप्शन लिंक रजाक दं अरनि लिंक सिमि नों रेजिस्टार खायसिं बाय कानेक्ट ngै मानो जों न ललगे न दाइति न जों न कन्टेक्ट खायनाय हाके जों मिलिवैनो जों प्रेक्टिकल जों सोलोंलायनाय सो आसकेन हामबाय ते ने साक्सार न डेभलप खायनि बाङै पर्सनल न डेभलप खायनि बाङै रेडी ngै फाइसिदि